बेबायदिनो मा होनदों सेने बिहु बेबायदिनो मोनसे मा होनदों सेरा बिहु दा बै गासैखौबो नायोबा आसलथे बेफोरो जोंनिफ्रायसो थांजोबो होमबा बे दाग बिहुआ बर'नि नङा सोरनि जागोन बेलाय नङा होमबा खिन्थु जों लिरना गालाङो होमबा बे नांगोल बिहुआ बा नांगोल बैसागुआ बर' जुनारनि सोरबाया बुंदों माखौबा माने मानबायग्रा जिब जुनारनिबो होननानै बुंलायलांदों सोरबा माने सैमानिबो होननानै बेबायदि लिरनानै गालांदों नाथाय गुबै माबाया बैफोरसोमोन बर'आसो नांगोल बिहु आबादखौ जोङो मोसौजों मावोमोन नालाय दा ओंखायनो इसोरनि मर्यादा होनानै जोङो मोसौखौ जोंहा फुजिनाय बेखौ जों मोसौ बैसागु दङमोन गाबोन जोंहा मोसौ थुखैगोनबा दिनै बायदि बेलासियाव बयनावबा हालदैखौ आंनिखौ ला सोरनावबा मानो फान्थाव दं आंनाव गैया आंनाव लाव जोङो ज'नो खेबसेनो गलिनिफ्राय दिहुननानै दैमायाव लांनानै बिराद मोजाङै थुखैयोमोन दा बेनि उनाव जोङो मा होनदों इसोरखौ बावनानै जोङो माफ्रोमबो मोसौनियाव जोङो गोदान फागा जों गोदनायाव होयोमोन आरो बेफोरखौ फाखाय फागा बानायोमोन फाथोखौ फागाय मा बानायोमोन दिरुं बानायोमोन दा ओंखायनो जोंहा मास मोनसे जोंनि बर' न'खरफ्राव बिराद ग्रोम ग्रोम जोंहा जोंनि लावखारफ्रा जोंनि दिनखालिनो जोंहा मोनसे खुंखा जानाय हाबाफारिबो दङ खुंखा जानाय आरो बे खुंखा जानायाव होनबा बेन्दों बेनला मानिमुनि खेरादाफिनि लाफा सायख' बेबायदिनो जोंहा जायफोर माने बिफां लाइफाङा मुलिनि गुन थायो बै मुलिनि गुन थानाय बिफां लाइफांखौ Tahun Kolonis Unilever Sopinanai, Musafauri, Unilever Sopinanai, Gideon. Lại bên chắc dữ đó. Kargumen. Sanggup sunai. Jumlah berapa? Ini cale.
กันดิให้ชินเล่นหมดแค่ให้เล่นแล้วทันไม่เลยไม่ได้ไม่หลับเนสเนส ทางนั้นเช่นเลย